रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो जेरावबो थाङाखै रुमावनो सानसे उन्दुबाय ओमफ्राय आङो मैयाहाय मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन जेनाखि आंनि मबाइल बायनाय मानायखौ खोन्थादोंमोन नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजों नाथाय बे भिडिअआवहाय मोनसे ओरैबायदि गाज्रि कमेन्ट फैदों बियो माने आंखौ विदेशआव थांनानैहाय हिन्जाव बायबायग्रा होननानैहाय बुंदों आरो नोंथांमोना आं कमेन्टखौ श' खालामदों किन्तु आं ओरैबायदि जोंदों 2005निफ्रायनो विदेश खारनाय मानसिलै नाथाय दिनैसिम बेफोरबायदि लेथा गैया जोंनावहाय बेखौ आं ओरैबायदि जोंदों ओरैबायदि रायनो गोसो जादों मोनोब्लाना आङो बिनि बिमा बिनि बिनानाव बिब'फ्राखौसो बायगौमोनला खाथिर गैयालै बाथ्राखौ मोजां सानै हयै बुंनांगौ कमेन्ट हरनो गोसोब्ला नोंनि गियानफोरखौ नायनानैहाय नोंनि नोमा नोम्फानि गियानालाय मोजां जागोन बियो फिसाखौथ' खांनानै दोनबाय आलथुआ नाथाय गियान होनो रोङाखै मानसिजों माबायदि सनमान होनानै रायज्लायनांगौ बेखौ दासिमबो सोलोंनानै लानो रोङाखै सोर मानसिमोनथाय इयो साला सोर सैमानि फिसामोनथाय इयो साला मा सिद्धाय नों ओरैबायदि जोंखादा हायोब्ला मोखां फैनानै बुंना मा सिद्धाय ओरैबायदि रायनो गोसो जादों आं बे मानसिखौहाय ओरैबायदि जोंखावखादों आं मा सिद्धाय नोंसोर बिदिब्ला जोंखौ बिदि दारुजुलै माइरिबो नोंनि नोमा नोम्फाया बेफोरबायदि बायलाय फानलाय खालामग्राब्ला जों बेफोरबायदि खालामा बायलाय फानलाय गोरिब नालाय गोरिब गैया नालाय गैया बुंदों माबा गाज्रि जादों नामा बे गैया बुंनायावलाय जोंलाय माथो स्टक पेमेन्ट मोनो इउटुबनिफ्रायलाय 6 मासावसो खनसे 9,000 थाखा 5 मासावसो खनसे 7,000 थाखा बाथ्रा बुङोब्ला बुंहरनो गोसो दङब्ला सानै हयै बुंहरनांगौलै बेफोरबायदि गाज्रि राव हेटार कमेन्ट होनाङा एकदम लाज्राज्राय कमेन्ट बियो दस्रा खोथाब्ला बाद हो नाथाय बेफोरबायदि मा बायलाय फानलायनि खोथा बुंबाथाय थिखिनियाव दावखैया मानसियाखौहाय माखासे रागायानो मानसिखौ नुनाय मोनला हांगौमोन नंलायखादोंलै आं एक्सपर्ट खालामनानैसो गारगौमोन आं साला बिगुरखौहाय कमेन्ट होनो गोसोब्ला मोजां होनांगौलै सोर बिमाया सोर बिफाया जोनोम होखो थसेबो गियान होनो रोङाखै नोंनि न'खरावनो सोमजिगोन बेबायदि बायग्रा फानग्राया लैजागै लोखि सारा बायदि बायदि बुंनानै रायनो गोसो जादों बेखौहाय मा सिद्धाय नोङो बिमाखौ मोनदोंबो खाथियाव मोनबाय एक्सपर्ट खालामोमोन आं बेखौहाय ओरैबायदि रायनानैहाय मोखाङावनो ओरैनोबा बर' रावाव दंखायो बुंनाय बिमाजोलै फिसा बिफाजोलै फिसा होननाय थिग बिदिनो बेबो बिफाजोलै फिसा बिमाजोलै फिसा बिमा बिफाया मा मावो बेखौनो दाबो सोलोंनानै लादों फिसाखौ खांनानै गियान होना दोननो रोङाखै साला सैमा मा सिद्धाय नों